चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा बर' खुगा राव बुथुमनायनि सोमोन्दै सावरायमा लिरबिदांफोरनि जथायनाय लाइसिखौ दिहुनगानै बिसान महरै जोङो सेबखांनानै दिहुनबाय आरो बेखौ फोसावबाय। बेनि गुबै थांखियानो जादों गिबि गिबि बर' रावनि खुगा राव बे बुथुमनायनि सोमोन्दै जे बिजाब, बे बिजाबा बेनो गिबि आरो बेखौ 2003 मायथाइयाव जोंनि चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालियाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायग्रा जथुम बिथांमोना खुंनाय मोनसे जर'खा जथुम्मानि गेजेरजों मोनसे सावरायमा खुंनाय जादोंमोन बर' रावनि खुगा राव बेनि सोमोन्दै आरो बे खुगा राव बुथुमनायनि सोमोन्दै जि सावरायमा लिरबिदांफोर गथायनानै होनाय जादोंमोन, बेखौ जोंनि चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा बुथुमदोंमोन आरो बुथुमनायनि उनावहाय जोङो बेखौ सेबखांनानै दोनोबा मोजां जागोन होननानै 2004 मायथाइयाव बेखौ सेबखांनानै लानाय जादों। आरो सेबखांनायनि उनाव जों मिथिबाय बेखौ गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनि जि बर' अनार्स, बर' रावनि जि अनार्स आयदायाव जालिया जायै फरायसाफोरनि थाखाय मोनसे सोमोन्दो गोनां बिजाब महरै थिसननाय जादों। बाथि जाय जि बड' लेंगुवेजनि डाइलेक्टनि सायाव, जे डाइलेक्ट अफ बड' लेंगुवेज, बेनि सायाव बर' खुगा राव बेनि सायाव जि सोंनाय जायो आरो बेनि बे आयदानिनो सोमोन्दो बिजाब महरै बेखौ फोसावनाय जानायनि उनाव खायसे खायसे फरायसाफ्रा जोंनियाव बेखौ सुलाद लादोंमोन बे बिजाबा दंनाया गैला। आरो बेनिफ्राय गोबां जोंनि कलेजाव फोरोंग्रा बिथांमोनाबो खायसे खायसे सुलाद लानायाव बेखौ जोङो नागिरनानै मोनला होननानै मिथिनायनि उनावहाय जों बेखौ गुदि बर' थुनलाइ आफादानो सेबखांनानै दिहुनदों आरो बे बिजाबा दा जोंनाव दङ। बेखौ जोङो कलेज कलेजबो लाइब्रेरिफ्राव रानदों आरो जायफोर फरायसाफोरनो बेखौ नांगौ जायो जोंनि कक्लाबारि चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे मावख'आव बिहुराम बर' न'मा हज'आव थानाय बेवहाय मोनगोन। आरो सुलाद लानायनि जोङो जे जानबुं नाम्बार बेखौबो जोङो होखाबाय गुबुन गुबुन माबायाव मिडियायाव आरो बे हिसाबैनो जोङो जों राननायनि बेब'स्थाखौबो लादों। गुबुन गुबुन बिजाब गलाफोराव सुलाद लानो हागोन आरो जायफोरनो नांगौ थोंजोङै फन हरनानैबो सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। बुंनो हागोन नामा नोंनि फन नाम्बारखौ? फन नाम्बारा गुबैयै आंनि फन नाम्बारावबो हरनो हागोन, 9957824717, बे जानबुं नाम्बाराव हरोब्लाबो नोंथांमोना बिजाबनि सोमोन्दै मिथिनो हागोन आरो बेखौ मोननायनि सुबिदाखौ जों खालामना होगोन आरो। गोजोन्थों।